बाथौ धोरोमा बर' हारिनि गोजामसिन फालिबोनाय धोरोम होननानै जों बुंनो हायो। गुबुन गुबुन धोरोमखौ गुबुन गुबुन हारि माहारिफोरा जेरै फालिनानै गावखौ एबा गावनि हारिखौ सिनायथि होबोदों, बिदिनो बाथौ धोरोमखौबो फालिनानै बर'फोरा गावनि हारिखौ बुहुमाव सिनायथि होबोदों। बाक्सा जिल्लानि मेदाकाट ओनसोलनि बनगाव गामिनि बाथौ थानसालियाव खारादरा बाथौ आरज ट्रास्टनि गायसनगिरि शिबेन्द्रनाथ बर' बिथांनि नुजाथिनायाव गोथार मंगलबार सानजों लोब्बा लाखिनानै बेलासि समाव दोलै नोगोरै खाम सिफुं सेरजा जथा दामनानै आखाइ खबजबै खौसेयै आरज खालामदों। लोगोसे बर'नि धोरोम फोसाबनाय आरो बर'फोरनि आसार खान्थिनि सोमोन्दै बिबुंथि लाखियो। बाथौ धोरोमनि गेजेरजोंबो गोबां सुबुंफोरानो जिउ रैखा मोन्दों। बाथौ धोरोमखौ सिबिनानै बेराम आजार हालाय हाफाय जेंना जेंसिनिफ्राय रैखा मोननाय बायदिखौ फोरमायो। बे आरज गाबनाय समाव बाहागो लाबावदों खारादरा बाथौ आरज ट्रास्टनि मासिगिरि अतुल चन्द्र बर', लेङाइ मासिगिरि केशव बसुमतारी, गाहाय नेहाथारि कनिल रामसियारि बिथांमोनजों लोगोसे बायदि आयदानि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो आरो गामिनि हिन्जाव हौवा खौसेयै आरज खालामो। खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि जोबोद जोबोद साबायखर थाबाय। जोङो ओरैनो बाथौ आश्रम ट्रास्ट बर्ड, बाथौ आरज ट्रास्ट बर्ड मोननै लोगो नांनानै दङ आरो दासान्दि। आरो बे मोननैबो लोगो नांनानै दिनै बे बाथौ आरज ट्रास्ट हिसाबै जों बहाय धोरोमनि नेमखान्थि, धोरोमाव माबायदि सांग्रां थानांगौ बेखौ फोसावनो थाखाय नैबे बनगाव होननाय दाबसे गामियाव मोनसे इउनिटआव बहाय जोङो बाथौ आरज ट्रास्ट खाराधरा जोंनि गाहाय अफिसा मावखुलिया बेनिफ्राय फैनाय जादों आरो। नोंथांमोननि जि ट्रास्ट बेखौ माब्ला दानाय जादोंमोन? बेखौ थांनाय 2021 मायथाइनि सेप्तेम्बरनि 9 खालाराव जागायनाय जादों आरो बे समनिफ्राय दासिम जोङो हारिनि थाखाय, धोरोमनि थाखाय, राव थुनलाइ हारिमु बेफोरनि थाखाय जेसेबां हागौ फोसाबलांनो थाखाय नाजाबोगासिनो दं। नोंथांमोननि जि ट्रास्ट बेखौ बबे बबे जिल्लाखौ लानानै दाजानाय जादों फोरमायगोन नामा? दाहाय बे जिल्लाया दासान्दि गोबां नङा, ओरैनो बहाय मोनब्रै जिल्ला दङ, बरपेटा, बजालि, नलबारि आरो बाक्सा दङ आरो। नोंथांमोननि ट्रास्टनि नोजोर आरो थांखिया मा? जोंनि गुबै एइम्स एन्ड अबजेक्टिभ्सआ जाबाय माने जोंनि हारियाव धोरोमनि सांग्रांथिया जेसेबां हागौ एसेबां साबसिननिफ्राय हामसिन मोजांसिन जालांनो थाखाय एबा जाहोनो थाखाय आरो जायफोर सुबुङा, जायफोर जोंनि हारिनि सुबुंफोरा खना खनला गामि गफायाव दङ, बिथांमोना जेरैबायदि धोरोमनि बागै सांग्रां नङा, बे सांग्रांथिखौ लाबोनो थाखाय आरो आसार खान्थि नेमखान्थिनि गेजेरजों गावनि थांखिखौ जेन मोजाङै दावगालांहोनो हायो, बयजोंबो जेन गोरोबना थानो हायो, मोनसे मोजां आवरानि गेजेराव थाहोनो हायो, बेफोरबायदि थांखि लानानै आरो गोबां थांखि दंबावो माखासे जे माने हायोब्ला उन समासिम माने जोंनि बे बाथौ आरज ट्रास्टआ बिदि धोरोम खान्थि फोसावनायनि अनगायैबो माखासे माने फरायसालि फसंनाय थांखि लानानै दोनदों, दासिम हाथ'वाखै। आरो फारसेथिं माने धोरोमनि फरायसालि गायसननायबो थांखि लानानै दोनदो। गथिखे माखासे जायफोर मानसिफोरा न' गैजाया, सोरहाबा माने बिमा बिफा गैजाया, बेफोरबायदि खुदियाखौ लांनानै जों जेन बहाय जोथोन लानो हायो, बिथांमोनखौ जेन मोजां खालामनो हायो, बिथांमोननि फिउचारखौ, बेनि थाखाय बेफोर थांखि माखासे लानानै गायसननाय जादों। दिनैनि समाव नोंथांमोननि जि ट्रास्ट बेयो माबायदि खामानिफोरखौ लानानै मावबाय थानाय जादों फोरमायगोन नामा? दासान्दि ट्रास्टआ माखासे खामानिनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला मेनलि धोरोमनि खामानियावनो दङ। बे ट्रास्टआ न'खर न'खर थाङो, सोरबाफोर न'खराव हमना ला सिजौ गैया, बिथांमोना खावलायोबा जों गायनानै होयो, सोरबाफोर गामियाव बाथौसालियानो गैया, बेफोरबायदि बाथौखौ जों फसंहैयो। आरो लोगोसेनो बिनि अनगायैबो बहाय जों जि समाव माने जेराव थांगोन बहाय माखासे गभर्नमेन्टनि मानसि, बबेबा ओनसोलनि डिसिफोर मोनोबा एसपिफोर बेफोरबायदिबो एथ' गोबां दङ। मानसिफोरखौ माखासेया माने एक्सुवेलि धोरोमा बिजनेस नङा, फालांगि नङा। माखासे धोरोमारिफोरा माने बेखौ बिजनेस हिसाबै, फालांगि हिसाबै सोरखौबा रां थाखा फैसा होनानैबो माने जोंनि मानसिया धोरोम आरो गावनि जाथिनि सायाव सांग्रांथि गैया नालाय, कनसियासनेसा खमखायनो बिथांमोनखौ बिदि लांनो हाया। आंनि खावलायनाय, आं जोबोद गुरैयै खर' गंलायनानै खावलायनो लुबैयो गासै बर' हारिखौ जे बे जाबाय जोंनि गोजामसिन धोरोम, जोंनि गोदो आजै आजौनिफ्राय दाबो सोलिबोनाय आरो सोलिलांबाय थागोनबो। बहाय जाफोर मानसिफोरा बिदि सोरबाफोर गोरोन्थियावनो थांदोंब्लाबो, माबा मोनसे जाथायाव थांदोंब्लाबो जेबो लाजिनो नाङा, जेबो साननो नाङा, जेबो असुबिदा मोननो नाङा। बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंहा आफा इसोर बोराइ बाथौखौनो सिबिनानै जोंनि फिउचारखौ, जोंनि हारिखौ, रावखौ, सोदोमस्रिखौ, थुनलाइखौ गेरेमसा खालामहोनो थाखाय बयखौबो गुरैयै खावलायहरो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन।
बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360